बुब्लिनि आर'नाइ रादाबखौ बे समाव खुलुमनायखौ जासिग्रोबाय आरो बे समाव जुबुलिनि सोमोन्दै मथामिल गिर्जानि सिङाव थानाय बयबो रायजो राजाफोरनिसिम गोजोननाय अननायखौ जासिग्रोबाय। लोगोसे जेसेबां दिनैनि बे मथामिल गिर्जाजों हांख्रायनानै लाबोजानाय दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय मान गोनांफोर दं, आफादगिरि नेहाथारि गिर्जानि दैदेनगिरिफोर दं, बयखौबो बे समाव बिथांमोननिसिमबो गोजोननाय अननायखौ जासिदों। आरो बे जुबुलिनि बाथ्रायानो जाबाय 100 बोसोर जुबुलि जाबाय। 100 बोसोर जुबुलियाव जुबुलिनि मिनिङानो जाबाय प्रायश्चित खालामनाय, अर्थात सुस्रा जानाय, गोरोन्थि मावनायखौ सुस्रा जानाय, नैबेबायदि मोनसे आशीर्बादनि दिन। आरो नैबे आशीर्बादनि दिनाव जेसेबांनाखि लोगो लाफैबाय बिथांमोनहाबो दिनैनि दिनाव सुस्रा जानाय, फोसाब जानायखौहाय मोननो हायो। आरो लोगोसे नैबे मथामिल गिर्जानि थाखाय ओरैबायदि आशीर्बादनि फुंखा जाबाय। 100 बोसोराव गोबां दुखु दाहा, निदान खैफोद जाबोदोंमोन। बे समाव जाय इसोरखौ गिर्जा न'आवनो सिबियोमोन, खुलुमोमोन, बे इसोरानो दैदेननानै लाबोबाय। आरो बेनि थाखाय बिथांमोनहा बे इसोरनि आशीर्बादजों 100 बोसोराव दुखु, निदान, खैफोद गासैनिफ्रायबो रैखाथिखौ मोनबोदों। बेनिखायनो नैबे जुबुलियाव बिथांमोनहा रंजा बाजा रंजादों, इसोरखौ बाख्नायदों। आरो आंबो नैबे जुबुलिनि आलासि जानो मोननानै जिउआव जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामदों सोरबा 100 बोसोर जुबुलि खुंनो थामथिम दङब्ला रंजा खुसियै जानांगौ आरो इसोरनि आशीर्बादखौ नाजावनांगौ। आरो बे जुबुलिया गोरोन्थि मावनायखौ नागारलायनायनि